बापावै फरायसोदों माथो माथो थफिरामसो फै जिराय फै जोंलारि बेफोरबायदिनो फरायनांगौ मिथिबायना बांद्राय मबाइलफोराव गबनानै दाथा आं मबाइलखौनो नाया आइया होबासो नायो साबास बिदिसो जानांगौ दा बिराद मोजां गियान होदों माथो नों सामस्रे आंथ' दानि जुगनि बिमाफोरखौ गावसोरनि गोजोननि थाखाय खुसिनि थाखाय फिसाफोरनो मबाइल होनाय बायदिसो मोनोलै माने फिसाफोरखौ गाबनाय नुदोंब्ला मबाइलजोंसो बुरखानाय नुदोंलै आंथ' दानि जुगनि बिमाफोरखौ नंगौहाय थफिराम खोथाया खोनासंनायाव गोखा नाथाय सैथो आथिखालनि बिमा बिफाया गथ'फोरनो मबाइलखौ उन्दैनिफ्रायनो हगारनानै होयो मानबायनो गोरों गथ'फोरनो माबा राइम्सनो माबा कार्टुननो होननानै हेगारनानै होयो नाथाय बेफोरबायदिखौ उन्दैनिफ्राय आदतखौनो खालामनो होनाङा जेसेबां हायो मबाइलफोरखौ गथ'फोरनिफ्राय गोजानावसो लानांगौ आरो गथ'फोरनि खाथियाव मबाइलफोरखौ बांद्राय थुना बोखिन्थिनो नाङा मानो होनोब्ला गथ'फोरा जोबोर फल' खालामो उन्दैनिफ्रायनो गेदेरफोरा मा मावो बिसोर गोसोआव लाजोबो आरो गेदेरफोरनि खालामनायखौ बिसोर सोलोङो बेनिखायनो गथ'फोरखौ गाबबाबो मबाइलफोरखौ बारा दाहेगारनो नाङा खायसे खायसे बिमा बिफाफोराथ' गथ'फोरा एसे गाबनाय नुबानो मबाइलजोंसो बुरखायो नोङाबा मबाइल नाय होननानै बे हले थिनि सैथोलै सोमस्रि बे हले खोथाया सैथो आं बिमाफोरखौ गोबांखौनो नुबोदों गथ'फोरा एसे गाबबानो मबाइलजोंसो बुरखायो बेनिखायनो आं बुंदों उन्दै गथ'फोरनि सिगाङाव मालाबाबो मबाइल लानानै देखायबाय थानो नाङा मानो होनोब्ला उन्दै गथ'फोरनि मेलेमा सेन्सिटिभजों लोगोसे स्ट्रंबो जायो बिसोरो गेदेरफ्रा मा खालामा बेखौ अबजार्भ खालामो सोलोङो आरो नोजोर होयो बेनिखायनो जोङो गथ'फोरनि सिगाङाव मालाबाबो मबाइल थुनानै देखायबाय थानो नाङा आरो मबाइलजोंथ' मालाबाबो बुरखायनो नाङा दानि जुगा ओरैनो मबाइलनि जुगखा थेवबो बिदि होननानै जोङो मबाइलनि आदत खालामनानै होनो नाङा उन्दै गथ'फोरखौ नङाबा बिसोरनि साननाय हनाय गोहोफोरा खमायलाङो खालि मबाइलल' जायो मबाइलखौसो गावसोरनि दुनिया होननानै साननानै लायो सैथो नों खोथाखौ सैथोखौनो बुंबाय सोमस्रि आंबो नुनायाव दानि जुगनि बिफाफोरा खालि मबाइलजोंसो गथ'फोरखौ बुरखायो गाबनाय नुबानो थफिराम नोंबो देनां हाबा जाखांनायनि उनाव गथ'फोरखौ मबाइलजों बुरखायनाङा दे गावल' हारसिं मिनिबाय जोंबो मिनिगौमोन ना नाङालै जारौ नों मिनिलायनाङा दे उनाव मिनिबाय थानो हागोन नों ओमफ्राय मानोबा फैदोंमोन नों थफिराम माने आं फैनायनि जाहोना जाहैबाय एसे गिदिर बाथ्राखौनो लानानै फैदोंमोन आं दे अब्ला बुंदो आं गथ'फोरखौ लाजियोलै लाजिनांगौब्रा मालाबा उन्दै गथ'फोरखौबो आइजोंलारि थांदे आइजोंलारि दिनैनि थाखाय फरायनाया जाथ'बाय आं गाबोन नोंखौ फुङावनो मखस्थ' लागोन दे जागोन आयै दे खोन्थादो मानोबा फैदोंमोन नों आच्छा खोथाखौथ' आं खोन्थागोन बोरो मदारुआलाय नार्जि बुदांमोननावसो बाइक हैनो होननानै ओंखारलांदों नार्जि बुदांनि बाइकखौलाय मानो लाबोआ बेलाय माथो बुंबावनो आरो जौ लोंनायनि आखलफोरखौलाय हुसावनो थाया नार्जि बुदां अमा राजा सन्थला मोना जौ लोंनो थांनाया हनै मालाय जौ फेनानै थाबायनोबो हाला गारियावबो गाखोनो हालानो बेनिखायनो सन्थलाया गावसोर गारिखौ लाबोबाय न'आव दा बेखौनो नार्जि बुदांमोननाव हैनो थांदों माथो बुंबावनोब्रा बिसोरखौबो मालाय दे बेफोरखौ बाद होदो मानोथो फैयामोन बेखौ बुंदो माबालै सोमस्रि आंनि गोसो गोरबो थानाय जायगायाव गैलालै दस्रानावसो थाहैबाय माने आंनि गोसो गोरबोआ आंनाव गैलालै थबसिनावसो थाहैबाय थबसिनाव दा बे गोसो गोरबोखौ आंनो नांफिनगौ बेबो सुदजों मुलजों आयौ बेखौलाय बोरै हानांगौ जाखोसै हायोब्रा हायो थबसिखौ मोनबोबानो आंनि गोसो गोरबोखौबो मोनफिननाय जाबाय आरो मानसिखौबो मोननाय जाबाय बेनो जाहैबाय सुदै मुलैब्रा ना मा होनो हा नोंलाय थबसिखौ जोबोद मोजां मोनथारो नामा मोनोलै जोबोद मोजां मोनो आं थबसिखौ जाम्बिबिनो बिराद मोजां मोनखायो आं फाग्लिखौ बेखौ मोनबाथाय सानफ्रामबो देवबाराव बेनो आं दावदै जाहोगोन मंगलबाराव ना गोरान जागोन बुधबाराव दाउ बेदर जागोन बिस्थिबाराव हांसो बेदर जागोन शनिबाराव अमा बेदर जागोन आं सानफ्रामबो आयौ देवबारावनो दावदैसो जाहोगोन होनबा नोङो अ देवबाराव अमा बेदर जानोसै शनिबाराव दावदै जानोसै एसेबांथ' मोजां मोनथारोबालाय थबसिनाव सोंहैदो आरो ओइ थबसिनाव सोंनाय माने बनथ' मुरानाव सोंनाय बायदिसोलै मानो दे बे लोखि थबसिया ना बांद्राय जाम्बिद्राय जाम्बि अयनाय जाम्बि माने जखानिख्रुइ बांसिनसो जाम्बि बियो आं गावखौ मोजां मोनो हाबा लागोन होननानै बुंबाय माबा हांग्रिमोनदिनाव सों आइनाव सों आफानाव सों अमा राजानाव सोंसो होननानै बुङो अब्लालाय आइ आफानाव सोंहैबानो जाबायना बेनिखायनोथ' नोंनि खाथियाव फैदोंब्रा आंलाय माथो खालामनो हानो दे दालाय थबसिया नोंनिबो बिब' जाया होमबा थबसि बिमाखौ नोंसो आफाया हाबा खालामबाय जेब्ला नोंसोर बिब' बिनानाव जालाया होमबा औ बेथ' नंगौ अब्लालाय माथो थबसिया नोंनि बिब' जाहैबाय जेब्ला नोंबो बिनानाव ना बेनिखायनो नोंनावनो सोंनो फैबायब्रा आङो आं बिनि बिनानाव जाखो मा जाखो दे नाथाय संसार जानाया थबसिनि आखायावसो थागोन ना बेनिखायनो डिसिसनाबो थबसिनिसो जानांगोन ओइ बे खेथ्रआव थबसिया जेबो मिथियालै
बिमानाव सोंहैथां बिफानाव सोंहैथां गोनां जायोब्ला हाखरसिंनि बिबै बिबौनाव सोंहैसो होनबावगोन बियो अब्लालाय आइ आफामोननावनो सोंहैदो आरो मा सोङाखै बेलाय मा लांखावनो सोंहैबाय आङो नाथाय नोंसा आइ आफामोना आंखौ रायनासो हरबायना मानो माने बोराय बुरैबाबो मेलेमा देन्जार थिगैनो दं इसोरना आं गोदो गावसोर सानैया गोसथोलायफुनाय समाव एसे गावसोरखौ रायदोंमोन नालाय बुलु बुला अफिसाव लांदोंमोन नालाय बेखौनो गोसोखांफिनदोंलाय बिसोरो बेखौनो रायनानै हरदों आंखौ बिदिसो जादों होमबा औलै औ दा बुरखायबाबो बुरखाय जाला माथो बोराय बुरै सानैबो मा जाबावनांगौ जाखो हा खेबसे निमाहा बिदो बेनिफ्राय आरो सोंफिनबावदो आरो आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय नों आंखौ थबसिनि थाखाय फसायोना फसायाब्रा आं मालाय माथो बुंबावनो दे आच्छा बिदिबा नोङो आंखौ बिगुमैनि थाखाय फसाया आरोना थपिराम नोंखौ फसायनाय फसायै आंनि आखायाव गैयाना आं मा होननानै बुंनांगौ जाखो दे बे डिसिसना आइ आफा आरो थबसिनि आखायावसो थागोन ना ओइ सोमस्रि मा खोथाफोरखौ खेंग्रा खेंग्रि लाङोब्रा आंखौ फसायोबा फसायो होनब्रा फसायाबा फसाया होननानै बुंना आरो नोंसा आइ आफाखौ बुरखायनो हायैखायनोथ' थबसिखौ बुंनानै मोनैखायनोथ' नोंनि खाथियाव फैदोंब्रा आङो बेयावबो नोंबो बुजियालै मा आं थालिर बिफां गायजानांसिगौ आरो नाङा दे मानोथो थालिर बिफां गायजानांगौ जाखो अब्ला आंखौ हेफाजाब होदोब्रा नोंनि आइ आफामोनखौ बुरखायदोब्रा प्लिज दालाय आंलाय मा होनबावनांगौ जाखो दे बारा सानलु सानला खालामनाङाब्रा आंबो बिराद गिदिर माहाजोन जासिगोन ना नै साननैसोनि उनाव पलिटिकेलावसो हाबबावनो नागिरबाय आं थपिराम आंखौ पलिटिकेलजों लोब्बा लाखिनानै बुरखायनो दा नाजादे बुंदोंब्रा आंबो एबार इलेक्सनाव गसंनोसै नालाय आं इलेक्सनाव देरहायोब्ला नोंसोरनोबो माबा मोनसे खायदा बोराय नागिरना होगोन आं न'नि जेसेबां खान्दान दं हिनजावनि खान्दान हौवानि खान्दान गासैनोबो जब होजोबगोन आं गोजौआव मोफौ गाहायाव बाहाग बायदिसो मोनबाय दे आं नंगौब्रा सोमस्रि आं जुदि पलिटिकेल लाइनाव हाबबाय आं जुदि इलेक्सनाव देरहाबाय अब्ला न'नि गासैबो मानसिफोरखौ नायग्रोजोबगोन अनग्रोजोबगोन बिनि उनावसो रायजोफोरखौ अनसायगोन आं आरो खोथायावनो दंखायोना आपना काम बनता भार में जाय जनता फाग्ला बिदि बुङोबालाय नोंनोलाय सोर भट होनोसै आरे सोमस्रि आं नोंखौ न'निखायसो बुंदोंब्रा आं रायजो राजानि सिगाङाव थांनानै बिदि खोथा दिहुनहैयाना आंबो जाम्बा नङाब्रा गोदै गोदै रायजो राजाफोरखौ फुस्लायजोबगोन आङो मिन्थिबाय जायखिजाया नोंल' आंजों हेफाजाब होदोब्रा थबसिखौ आंनो खालामनानै होदो आं नोंखौ हेफाजाबथ' होनो हागोन ना हाया आं मिन्थिला थेवबो आङो आइ आफामोनजों खेबसे रायलायगोन दे साबायखर आं जुदि इलेक्सनाव देरहायोना नोंनो माबा मोनसे जब होथारगोन आं सोमस्रि नाङा दे आंनो जेबो गामिनि बा समाजनि मोजां हाबा मावनानै दिन्थिबानो जाबाय जागोनब्रा जागोन एसेबांबो जाम्बा नङाब्रा फैसा जाख्रुब जाख्राब खालामनानैब्लाबो आं समाजनि हाबा मावलांगोनब्रा थै फैसा जानानै कि सोरबा समाजनि मोजां हाबा मावनो हायो नामा अब्लाबो ब्रा बांद्राय लुगैनाङा मिन्थिबायना लुगैनायानो पापानो थैनाय मा सिगियोब्रा आं सिगियाखैथ' नोंखौ थपिराम नोंनि खोथाखौ खोनानानैसो बुंदों बांद्राय लुगैनायाबो पापजोंनो मानसिया थैयोबो ओमफ्राय बेनिखायनो जाय खामानिखौ मावदों बेखौ गोसो होनानै मोजाङै माव समाजनि मोजां खामानि माव गावनि उदैखौल' दासान जागोन दे समाजनि मोजां खामानिखौनो मावना दिन्थिगोन आं नोंल' खालि थबसिखौ आंनि खालामनायाव हेफाजाब होदो जागोन दे आच्छा बे सन्थलायाबो थानांगौमोन ना बेखौबो एसे बुंनो होगौमोन आं बेलाय आरो लोंनासो दंहैयोदां बिराद लोंथारो नामाब्रा बेलाय औ लोङै बिबुफोरखौनो जलायलांसिगोन बायदिसो मोनबाय आं अब्लालाय सिगिनो हाया होमबा नोङो माथो सिगिनांगौ जाखो आंलाय LIC फोरावलाय फैसा दोनदोंना दोनाखै नोंलाय औ दोनदों अब्लालाय माथोबाव मोनसे खायदा बोराय होनि आं नोंनो मा खायदा बोराय खोमा खाथियावसो खोन्थागोन आङो मानसिफ्रा खोनाबा दिगदार जागोन ना आयु मा खोमा खाथियाव खोन्थालायनायहाय ओइ खोनासं हा माबायदि मोनखो आंनि खायदा बोरायखौ थिगानो मा थिगानो बेलाय खेबसे बुंनाल' नायलाय नोङो दे जागोन अब्लालाय आं फैबाय दै आरो आंनि खोथाखौ गोसोआव लाखि दे जागोन दे थपिरामनि आइडियायाथ' बारा गाज्रि नङा बे सन्थलाखौ एसे सिगिनांसिगोन बांद्राय जौ लोंग्रा जाथारबाय बियो सिन्था खालामनाङा LIC आव फैसा दोनखादोंना नोंनि मुङै इन्सुरेन्स खुलिखादों
थादोंना नों थैबा बेसेबां बुरजा फैसा मोनगोन आङो बेखौ साननानैनो नोंखौ दाना आं रायला गसाइ बेनिखायनो दिनैनिफ्राय जौ लोंनायखौ दागारसै नोङो सानफ्रामबो जौ लोंबाय थादो दे गसाइ सोर आइडिया होखोलै बेनो इन्सुरेन्सखौसो जमबाय दानाबा होद आं थैखांनायनि उनाव गदायसो हाबा जागोन नामाब्रा बेलाय हामाथ' सानबाय थाखो सन्थला गोनां जायोब्ला आं नोंनो जौखौनो संनानै होगोन ना न'आवबो जाम्बि बिदि सानो नामाब्रा हामालै हामा मानो हामा जानांगौ जाखो सन्थला ओरैनोबाथ' नोङो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ होनखायो अब्ला जायै लोङै थाब थाब थैदो आरो नोङो दे थाथ' नोङो न'आव आं गामियाव एसे एमावफोर नागिरहैनि जौ संनो बे सुवाद एलाइसि एजेन्टआ मा खोन्थानानै गालांखोब्रा सोमस्रिनो नङाबा सोमस्रिया मालाबाबो बिदिखौनो बुंफेरा दामनांगोनलै बे एलाइसि एजेन्टखौ आच्छा मोनसे खोथा रायजोफोर जाय जाय बिथांमोना भिडिअखौ नायगासिनो दङ प्लिज अन्नानै आसि बिमुआ खिन्थिलाय माने लाइक होदे आरो लाइक होनायफोरा रायहरफिननाङा दे जों लाइक होबाय थाखायो होननानै माने होयिफोरखौसो बुंदों आरोना माने जेसेबांखिनि मानसिफोरा नायो एसेबांखिनि मानसिफोरा लाइक होजोबा आरोना एसेबां खस्थ' नोंथांमोननि खाथियाव इन्टारटेन लाबोयो जोंनि थाखाय लाइक मोनसे थुना होनो बाथारोना गावसोरा होनायफोरा रायहरनाङा दै कमेन्ट बक्सआव दे लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौबो 2 लाख जाहोथारदो दे माने साबस्क्राइबबो खालामदो कमेन्टबो मोनसे होनानै गालांदो शेयारबो खालामदो आरो दे लोगोफोर मानो होनोब्ला बेफोरबायदि सापर्ट मोनोब्लासो गोहो बोलो मोनबाय थायोलै माने लाइक होजाबासो मानसिफोरा लाइक खालामदों होननानै भिडिअखौ बानायनो इन्टारेस्ट मोनसिनो आरो दे अब्लालाय आं दोनथ'बाय जावैसो अमा राजा मा जावैसो फुंनि ओंखामखौथ' जाखांबाय मा दं मा गैया खामानिफोरखौ नायनानै मावस्रांदो आरो जावैसो मा खामानि मावनांगौ आंलाय खामानि मावाबालाय ओरैनो उदां जिरायना थाथानसै आरो गारि सायाव आं गारि सायाव ओरैनो जिरायना थायाखैना आं बायदिसिनासो सानगासिनो दङ दा मास्टार मानसियानो बिदि गारि सायाव असाइस बासाइस जिरायना थाबाय बा बिखुनजो आं मास्टारबानो बेफोरबायदि गारि सायाव जिरायनो मोना जाहैबाय खोनासं बुरैफोर आं मास्टार स्कुलावसो न'आव आरो बाहेराव नङा दे अब्लालाय ओंखामफोरखौ जाखांबाय दा खामानिफोरखौ नायनानै मावहैदो आरो मा दं मा गैया नोंहा माबा हारसिं हास्लाबा दे जिरायबाय थानांला खामानिफोरखौ मावहैदो नायनानै बा मा होननाय जादोंलै ओंखामखौ जाखांबाय जेब्ला न'आव मा दं मा गैया खामानिफोरखौ नायनानै मावहैथांनो जेन आं बे न'खरनि बिहामजोसो आरो मावानो आं जेबो मावा जागोन आरो उन्दुगोनल' आरो मोनसे बाथ्रा बे गोरजिया थाग्रा मानसिफ्रा हिनजावनि न'आव बोरै थाहैयोब्रा आंलाय माथो सानसेयावनो हां सरथे मोनबायलै बे गारि सायावलाय मा जिरायबाय थाखो नोंलाय आच्छा बे आंनि गारि सायाव जिरायनायखौलाय मासे नोजोर होबाय थादोंब्रा मानसिफोरालाय आंथ' नोंनाव सोंदोंल'सो अमा राजा मानोथो खेरें मेरें जाबाय थादों खेरें मेरेंल' जायाखै आं मिथिबाय खेरें मेरेंल' जायाखै आं बिराद माबा माबि जादों मिथिबायना आंखौ बे न'आव गोरजिया लाबोनानै लहानि जिन्जिरजों खानानै दोननो सानदों नङा होमबा अमा राजा मानो उल्था पुल्था सानो नोङो अब्लालाय माथो साननांगौ आंलाय आंहा नोंजों रायलायबाय थानो सम गैला दे अमा राजा आं खामानियाव थांनोसै मा खामानि मावो नोंलाय बावगारबाय आरो नोङो गोदो आं सिख्ला समाव नोंजों हाबा जायै समाव नोंनो खोन्थानाया आं बिउटि पार्लाराव खामानि मावो होननानै बुंनाया माला खोन्थानायमोनलै हद गोसोआव गैलालै आं अबेसे गोसोल'सो थोफ्लादोंमोन आं लाइनल'सो मारिदोंमोन आं बेनिखायनो बारा गोसोआव गैलायलांला मा खोन्थादों मा थादों दे अब्लालाय थाथ'दो आं थांनोसै गावखौनो बोरैबा मोनथारबायलां हिनजावा खामानियाव थांदों आं न'आव थानानै न'नि खामानि मावनांगौ दा बिहामजो गोदान मोनना लाबायलां गावखौनो गरम बन्द'आल' जोबथारथोंसै स्कुलावनो थ्राब हाबना थाहैगोन आं सानसे बिनि अनगा जेबो राहा गैला न'आवबोथ' हांग्रि मोनजिया आंखौ होखार हरबाय हांग्रि मोनजियाबा बोरै दङथाय जाम्बिया र' खेबसे खबर लाहरनि आं हेलौ आं जाबाय एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा बर्तमान आं रावनिबो खर'आव गाखोनो मोनथ'वाखै थोद बेटा नोमायालाय बिफासो नामाब्रा आंनि औलै नोंनि नोमफाङो अमा राजा नोंसा नोमानि मबाइलखौलाय नोंलाय बोरै मोनखो बोरो नोमायालाय आइया एसे न'नि खामानियाव
बिजिलाय बेनिखायनो आं फनखौ रिसिभ खालामदों ओमफ्राय आबा खोन्थालाय खबरा माबोरै नोंना माबायदि दङ बेथा मा बुंनो नोम्फानि खबरखौ जोमै बायदिसो जाबाय दानो स्रां दानो दाखा दाखा दानो गोसोम ग्लि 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 बिदिसो जाना दं नोंसा नोम्फानि जिउआ धोद आफा बांद्राय फौसौले बाथ्रा बुंनाङालै नोङो बहा दं खोन्थालाय माले एमाव बेथा आं नोंनो आंनि दुखुखौ फोरमायहरबाय नों आंखौ फौसुलियासो बुंबाय आरो सरि आफा सरि माने आंबो एसे गोसोआव गाज्रि मोनदोंमोन आरोना नों आंनो खबर होआलासिनो ब्लड ओंखारलांनायखाय सरि बेटा हाखु दाखुजोंनो नोंनो खबर होनो हायासै आरो नोंलाय बहाथो दङमोनब्रा आं ओंखारबोनाय समाव आं खिनो थांदोंमोन खोमाब्रा नोंथ' मिथिखायो आं खिनाय समाव बेसेबां गोबाव खियो नों बेसेबां गोबाव खियो बेखौ सानथ'ला आङो बुंलाय बेवाइफोर थबसेया माबोरै दङ न'आवनो गैया बियो आच्छा आं गैयैखाय गैयादां मालाय फुङावनो ओंखारलांदों बिमा बिफानि न'आव दे थाहैदो जेबो नङा आं गैयाबा बेबो थानो सुखुखानाय नङा ओमफ्राय नों मा हांग्रि मोनदियालाय माथो खबर बर्तमानथ' थिगैनो दङ दंनायालाय नोंलाय माला फैगोनब्रा न'आवलाय आफा बेथा माइसि भलाब्रा नोंलाय नोमै आंखौ गोरजिया थानो थिनहरबाय लहानि जिन्ज्रि मोननाव गोरजियासो थाहैबाय होनबा नोङो माथो बुंबावनोब्रा बेथा नोम्फानि दुखुखौलाय हे आफा दिल छोटा नहीं करने का बड़ा करने का बड़ा मिथिबाय टेंशन नहीं लेने का बस देने का आराम से बिंदास था नोङो साननैसो मिथिबाय बेदरै नायै थिगसे जा जायै जायै अहाबा न'आव फैफिनबानो जाबाय आइखौ आं सामलायगोन बेफोरथ' थिगानो बेथा नाथाय गोरजिया थानायाबो एसेबां मामुलि नङालै डेन्जार खामानि थिनजायोलै माथो आं गेजेरनि मानसि मा बुंबावनो आफा आइनिथिंबो जानो हाया नोंनिथिंबो जानो हाया गेजेरावनो थानांगौ जायोलै दा आं मा होनबावनो खिन्थु नोंनि दुखुखौ खोनानानै एसे आंबो खें मोनफादों आरो नाथाय आइयाबो आरो नोंबो मिलायलायलानोबा माथो होनबावनो आरो आं गेजेरनि मानसि दे जियानो जादोला आं खबर लानो थांगोन आफा नोंखौ मिथिबाय आरो गोरजियानि थाखाय अल दा बेस्ट दे गोरजिया थानानै नायनायदो साला एमाव बेथायाबो जिया आरो जियानो जादोला मा खामानि दं मा खामानि गैया मावफ्लानोसै एसे बेनिफ्राय पलिटिकेलनि खोथा साननोसै आं बे जेसिपिखौनो लानानै सिम्बल बानायनोसै आङो बेनिफ्राय इलेक्सन दारायनोसै आं नायनि बे जेसिपिखौ सोर भट होआ होद दिनैनो एसे मानसि बुथुमखाहैनोसै नामा कारखौ लाना थांनोसै र' बेखिनियावनो मोनसेबाव आरो मानसिफ्रा नोंथांमोना सोरबा भिडिअखौ स्किप खालामसो नायो दै बेनिखायनो खोथाफोरखौनो खोनासंजोबा मैया माखासे कमेन्ट मोनदों दाखालिनि भिडिअआव माने दाखालि हरदों आरो सोरबा गारिया बहा थाबोखो होननानै जिसिपिया बहा थाबोखो होननानै खोथाफोरखौनो मोजाङै खोनासंजोबा बेनिखायनो मिन्थिया गारिया लाबोबाय थानाय समावनो मेकारनिकआव होबोदों होननानै खोन्थानायखौबो खोनायासै आरो नै दा गारिखौ मेकारनिफ्राय लाबोबाय आरो दै खोथाफोरखौ एसे मोजाङै खोनासंब्रा दे अनजालि लोगो नोंथांमोन आरो चेनेलखौबो मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालांदोब्रा साबसक्राइबबो खालामदो दा न'आव मा दं मा गैया खामानिखौ नायनानै मावस्रांनानै गारिखौ लानानै एसे मानसि बुथुमहैनोसै आं इलेक्सनाव एबार देरहानानैसो गारथारनां लामा सामाफोरखौ नायनो हाथारलां हाखर हाला हेलौ नार्जि बुदां औ दुदालि बुं दिनै आं गोसोखौनो मोजां मोनथाराखै फिसाइजोंबो जोबोद नांलायदों आंखौ बुदोंबो आं नोंखौ लोगो हमनो हागोन ना दिनै नायनि र' आं दिनै जोबोद गोसोखौ गाज्रि मोनदों अन्नानै आंखौ लोगो हमफैथार दे फिसायाबो जोबोद बुबाय आंखौ दे जागोन आं बेलासियाव थांगोन दे अब्लालाय आं दोनथ'नोसै फिसाया दा मिन्थिबा रायलायगोन आंखौ दे जागोन बे नार्जि बुदा मानो हारसिं मिनिस्लु जादोंहाय नार्जि बुदां हापां ओंखामा जाबायना आं खामानियाव थाबैनो ओंखारलांनांगौ मा खामानि दङ दे साइडनि खामानिब्रा नों बेफोरखौ बुजिनाय नङा बेफोरखौलाय नोंनोलाय मानो नांगौब्रा आच्छा मोनसे खोथा दाखालि नोंखौ रायनायनि थाखाय गाज्रि मोनदों नामाब्रा गाज्रि मोननाङा दे हापां बुजिदोंबालाय मानोथ' सरि बुङाखै होमबा आच्छा दे सरि आयौ माथो मानसियालाय मोजां जाफिनबायहाय आंहा बेखौनो बायदिसिना सानलाबायदों सोरबा हिनजावखौ गोसोथोबाय खोमासो नंलाबायथारदोंमोन दे होमबालाय आं ओंखाम खुरहैनोसै अके खोनायासैलै रायलायनायखौ खोनानायबाथ' दानो हाल्ला खालामथारबायमोनलै बे हापाङा दुदालिनि खोथा बोरैबा खबर मोनबा सेसखासै आंबो थाब ओंखामखौ जानानै खामानिखौ मावस्रांजोबनानै दुदालिखौ लोगो हमहैनांसिगौ मा जादों एसे खबर लाहैनि बे बासाइस केरेला गोखाखौ बोरै गोथाङै गोथां जानानै भिडिअ खालामनो हानो आंलाय बिमायाबो जात खामानि थिनखायो आंखौ आयौ बाल्ला दाबो भिडिअखौनो स्टार्ट खालामाखैना नों दाउज्राम बे केरेला गोखाखौलाय गोथां बोरै जानोसै आंलाय आयौ उल्थासो बुंदोंना नोङो दाउज्राम न'आव थानानै अमा बुन्दिफोर बायदि साखाब सुखाब जानोबा हागौ नोङो मबाइलफोराव मालायनि मोसानाय मुसुरनाय मालायनि इउटुब ब्लगफोरखौ नायनो हागौ नोङो गावबा जेबो मोनसेबो उदाया जेरावबो गोसो होआ
लाजिया नोङो मालायनि मोसानाय मुसुरनाय जानाय लोंनायफोरखौ नायनो गावबा मोनसेबो जेबो खामानि उदाया जल्दी केरेला गोखाया जानानै भिडिअ बानायनोबा बानाय इउटुबाव हगारनोबा हगार गावहानो बानायनानै हेगारबानो जायो आंखौसो थिनदों ओइ दाउजोम नोमायाबो खोनाफैलायदों मिथिबाय नों मा बुंदों जल्दी भिडिअ माबार बानायनोबा बानाय नङाबा दिनै ओंखामखौनो होआ आं नोंनो बे केरेला गोखाखौलाय बोरै जानो हानांगौ जाखो दे मालाय चाइनिस इन्डोनेसिया जापानिसफोराबा मालाय जानानै भिडिअ बानायनानै खिथिबाय थायो साम' गोथां एम्फौ गोथां जिबौ गोथां नोंखौथ' आं केरेला गोथांसो जानो खोन्थादोंना भाइराल जाबाय बायो खोमा मानसिफोरा नायबाय बायो खोमा जल्दी गोथां गोथां जानोबा जासो खामानिखौ आङो मोजांखौनो सायख'ना होदों मिथिबाय दाउजों लोर सोर खालामनाङा जिरायनाल' जानांगौ बेखौनो हाला नोङो अब्लालाय नोंनो जानानै खिन्थिदो जिरायनानै गोथां गोथांनो आं थाब बुरै गनायखायसो बेफोरखौ मावला मिथिबाय नों बायदि सिख्लायै थानाय मोनब्ला नैबे नोमाया अख्रांनि सिरिखौसो गाख्लायजोबसिगौमोन मिथिबाय नों दा नोंहा बैसो दङ सिख्ला बैसोआवनो नाम खामायनो हागोन मोजांनो भिडिअखौल' बानायलाय नोङो बानायनोथ' हागौमोन नाथाय केरेलाखौलाय बोरै जानांगौ जाखो दे ओइ दाउजोम एसे अद्भुत टाइप एसे इउनिक स्टाइल बानायबासो मानसिफोरा नायगोन दा ओरैनो ओंखाम ओंख्रि जानायखौलाय सोर सासेनिखौ नायख'नो दे बेनिखायनो गोथां गोब्रामखौ जानानै खिन्थिदो आरो जेबो मोनसे खामानि मावनोबो रोङा मानोबो रोङा बेयावबो उदाया बोराय हौवाखौनो नायनानै हरनोसै आङो खोनाबायना दाउजोम आं गामियाव थांना फैनि मोनसे भिडिअ जानानै थानांगोन मिथिबाय दा मोनायावनो आपल'ड होनो थाखाय आयो बाला माबायदि बिमानि फिसाजो जाखो आङो आं बे केरेला गोखाखौ जानानै भिडिअ बानायथाराखै नांगौबा न'निफ्रायनो खारगोन बालनि थेवबो आं इउटुब चेनेल खुलियाखै बालनि